Hello guys, खुलुमबाय दिनैहाय आं माने माबा टाटफोरनि जिनिस लायनो थाखाय मोनसे जायगायाव थांगासिनो दङ नायबाय थादो दिनैहाय आं मा खालामगोन होनबालाय आं भिडिअखौ स्टार्ट खालामनि माने डिजाइननि एसे खामानियाव व्यस्त दा आं गासिबो खामानिया मावजोबबाय डिजाइन जाबाय खुन्दुं लाबाय टाटनि जिनिसफोरा लाजोबबाय दा मा खालामगोन एनि टाइम खालि दखनानि दुनियानो खामानिनो मावबाय थागोन नामा मोनसे सिक्रेट जायगायाव आं थांगासिनो दं नायदो मायाव थांगोन आं देखायगोन दा बांलादेशआव फैदोंमोन नायनो थाखाय बर्डारा मोनबाय किन्तु फट' खेबनो मा भिडिअ बानायनो बिराद रेस्ट्रिक्शन ओमफ्राय मोनाखै आरो एसे भिडिअ क्लिप लादों बेखौनो देखायगोन आं नुबाय आरो मोजाङै बांलादेश बर्डारखौ बेनि थाखायनो फैदोंमोन बांलादेश बर्डार नायनो थाखाय मालाबा थांगोन आं बांलादेशआव पासपोर्ट दंखायो भिसा दंखायो आं सियर थांगोन आं बांलादेशआव नेक्स्ट इयार नङाबा नेक्स्ट टाइम after 3, 4, 5 years बाबो आं थांगोन मालाबा बांलादेशआव टिफिन लेके घूमती हूँ हम लोग बे आंनी नैबे विश्वजीत में मतलब बाहर में नहीं खाते हम लोग गोदान दखना ओंखारदों आं देखायनो थाखाय सानदों नोंथांमोनखौ मोननै टाइपनिबो जोमग्रा जागोन बेयाव मोननै टाइपनि जोमग्रा जागोन गांसेल' ओंखारदों नालाय बेखौनो देखायबाय आं बे कालारा बिराद सुइट डिप नेभि ब्लु बादि माबादि आं मिथिया कालारा नेभि ब्लुबो नङा ब्लुइश आरो मोनसे टाइपनि जोमग्रा दंखायो बे मोनसे मोननै टाइपनि डिजाइना मोननै टाइपनि बे मोनसे कालारा बिराद बरिया रियेलाव साबसिन स्टेन्डार्ड बे मोनसे नैबे मोनसे मोननै टाइपनि जोमग्रा ओमफ्राय आं भिडिअखौबो बेयावनो एन्ड खालामबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम पेजखौबो फल' खालाम इन्स्टाबो फल' खालाम चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम नेक्स्ट मोजां मोनसे भिडिअ नेक्स्ट लोगो मोनगोन बेनि थाखाय बेखिनिल' बाय बाय गोजोन्थों